हाय गाइस, आंनि यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ गोदानै बरायनाय थाबाय। लोगोसे आं दिनै ओरैनो थास्लायस्लाय मोनसे ब्लग भिडिअ बानायनो नागिरदों। नोंथांमोना आंनि ब्लग भिडिअखौ मोजां मोनोब्ला नायनो हागोन। आंनि ब्लग भिडिअआनो जाहैबाय नैबे आंनि न'खरनि थासारि बा आंनि बाउण्डारियाव, आंनि न'खरनि बाउण्डारियाव जि थासारि एबा नुथाय मा दं, आंनि न'खरनि सोरगिदिं सिमायाव मा दं, आंनि न'खराव मा नुगोन, नोंथांमोना बेखौ मोजां मोनोब्ला लाइक आरो साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालाम। जुदि मोजां मोनाब्ला आनलाइक खालामबानो जाबाय, डिसलाइक खालामबानो जाबाय। नोंथांमोनखौ आं गाज्रि मोना, जाहाथे आंनि भिडिअखौ नोंथांमोना नायोब्ला जोबजासिम नायगोनखौ आं आसा थाबाय। थौदो बिदिब्ला आंनि न'खरनि जि थासारि, बे थासारिखौ आं नोंथांमोननो देखायनोसै। लेट्स गो। नायलांबाय थादो नोंथांमोना। नैबे आंनि पार्सनेल फिसारि। नैबे आंनि फिसारियाव सोरगिदिं गय बागान दं। सिम्पोल, बे आंनि फिसारिया सिम्पोलथार। एसे ना दं बेयाव, गावनि जानो आन्था, सोलिनो आन्था नाखौ फिसियो आङो। नोंथांमोना नुबाय दा, बे आंनि सिम्पोल फिसारि। आरो आं थांगासिनो दं। आंनि आदानि फिसारिखौ आं देखायगोन। आंनि आदानि फिसारिखौ नोंथांमोना नायनो हागोन। लेट दानसोरां ब्रह्म। आंनि आदाया थैलांबाय, नाथाय बेनि जावना गालांनाय फिसारिनि रेगाया थालांबाय। नैबेनो आंनि आदानि फिसारिया। जोबोद गोथौ आरो गोलावबो बेनि फिसारिया। बेयाव ना दं। आंनि बाजैया बेयाव ना फिसिदों। गावनि जानो आन्था नाखौ फिसिदों बियो, जाहाथे इयुनाव बायना जानो मोना, जाहाथे गावनि फिसारिनिफ्रायनो बियो जानो हायो। नायलांबाय था गाइस। नै लोगोफोर, आंनि लामा बियो। बे आंनि लामा, बिराद गोलाव आंनि लामाया। नैबे आंनि देरा। जोबोद मोजां आंना देराया। सिम्पोल देरा। गावनि थाखाय जोबोद मोजां, मालायनि थाखाय मोजां नङाबाबो आंनि थाखाय मोजां होननानै आङो बे न'खौ लुना लादों। नैबे आंनि थासारि, बारि बागान। ओरै गय दं, नोंथांमोननो देखायलांगासिनो दं। नैबे आंनि फंबायनि न'। बेयाव आइ आफा आरो फंबाय थायो। लास्ट फंबाय। बे आंनि फेमिलि हाउसफोरा बेनो, फेमिलि एरिया। नायलांबाय था नोंथांमोना, आरो देखायबावगोन आं। नै गाइस, बे आदानि बागान। बेयाव 1 बिगा दं। बे गेजेर गेजेर खुसेरबो गायदों। नोंथांमोना नायलांबाय था, आं देखायलांगासिनो दं। बेयो जाबाय बेनि अमा गन्द्रा बानायदोंमोन बियो। अमा मानैसो फिसिनो होननानै गन्द्रा बानायदोंमोन। नै बे आदानि लुनानै गालांनाय अमा गन्द्रा। नाय लोगोफोर, बेसे समायना बानायदोंमोन बियो। बेयाव फैबाय थायोमोन बियो, नाथाय आं नोंथांमोननो नैबे आदानि गालांनाय रेगाखौ दिनै ब्लग भिडिअजों लोगोसे नोंथांमोननो आङो देखायनो होननानै दिनै बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन नोंथांमोना। नैबे खुसेर दंमोन बिना। नैबे खुसेर बागान दं। ग्रोम खुसेरा, गोबां दंमोन खुसेरफोरा। दाखालि फानबाय बाजैया, खरसा जानो फानबाय, फुजानि दिनबो नालाय। नायलांबाय था लोगोफोर। भिडिअआ एसे गोलाव जागोन, नोंथांमोना जोबजासे नायबानो जाबाय। आं आदानि बारियाव फैदों। नायलांबाय था। गया दासो मोजां सिखारबोदों। आदाया खुसेर गायलाबो गालांदों। नै सानैदोनो गायदोंमोन जों। खुसेरखौ सानैदोनो गायदोंमोन।
नायलांबाय था लोगोफोर आंनि आदानि बारियाव हाबफैबाय आं बे आदानि बारिखौनो आं नोंथांमोननो देखायगासिनो दं नैबे आदानि बारि मैथा गोजाबो दं बेनियाव नै जोबोद फेसिलिटि बानायोमोन बियो नै आरो एसे मोनाबाय लोगोफोर भिडिअ बानायनाया दहाय सानावनो बानायनांगौमोन आं नाथाय टाइमखौ मेनेज खालामनो हायिलाय भिडिअखौ बानायनो हायाखैमोन नाथाय नै आं आदानि सावनाय जायगायाव फैदों बे जों आदानि सिगांनि आदाखौ सावनाय बन बासिना थानाय नैबेखिनियावनो सावदों नैबे नोंथांमोना बेफोरबायदि ब्लग भिडिअ बानायदों होननानै दुखु मोननो नाङा नाथाय रेगा थालांथोंसै नैबे इउटुब चेनेलनि गेजेरजोंनो रेगा दोननो लुबैयो आङो बेनिखायनो बे भिडिअखौ बानायनाय जाबाय नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा माबायदि भिडिअखौ बानायदों माबायदि भिडिअखौ बानायनांगौ बेफोरबायदि भिडिअखौ मानो बानायदों होननानै नोंथांमोना नायाबासिनो थानो नाङा जाहाथे अननानै आंनि जि हानायखिनि भिडिअ बानायदों आंनि न'खरनि थासारि जि नुथाय बेखौ नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो आरो साबस्क्राइब खालामदो मोजां मोनाबाथ' माथो बुंबावगोन लोगोफोर डिसलाइक खालामनो हागोन बेखौ आं गाज्रि मोना बिदिबा नायलांबाय था लोगोफोर आंनि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक खालामनो दाबाव आं बेखिनियावनो भिडिअखौ फोजोबनाय जासिगोन मानो होनोबा जोंहा सानाबो हाबबाय जायखौ जोङो इसोर होननानै सिबियो इसोर होननानै फोथायो साननि राजा बे जाबाय जोंनि थाखाय इसोर होननानै आं मानियो बेखौ नोंथांमोननो आं पहराव बारा देखायनो हायासै मानो होनबा जोंहा सानाबो हाबबाय जाहैबाय ओंखायनो मोजां मोनोबा नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो लाइक खालामदो बा शेयार खालाम बा साबस्क्राइब खालाम मोजां मोनोबा खालामदो मोजां मोनाबाथ' आं रावखौबो जेबो बुंनो थाङा नोंथांमोना बेखिनिखौनो नायनानै गोजोनथ'दों उनाव हानायमानि जि भिडिअ बानायनो गोनां बे भिडिअखौ आङो लासै लासै बानायबाय थानोसै बेखिनियावनो आं नोंथांमोननो हामलायथि बावनानै आंनि बे भिडिअखौ बेखिनियावनो थुंगेनाय जाबाय बाय लोगोफोर।